होलायलाय जेसे हागौ एसे होलायलाय बरिया नुदों जोबोद समायनाय नुदों बिदिसो जानांगौ सालाफोर बर'फोरनि गेजेराव मोननै पार्टिखौ लानानै अपेन डिबेटनि मुङाव बेफोरबायदि सियारजों खुबैथिंलायनांगौ सियार बायलायनाय सियारजों थिंथिं थांथां खुबैथिंलायनाय अब्लासो जोबोद मोजां नुयो हा बर'फोरनि मोननै पलिटिकेलखौ जोबोद समायना नुदों गावजों गाव बुलायलाय गावजों गाव बिदिनो सियारजों बुख्रुबलाय खुबैख्रुबलाय मा अपेन डिबेटनि मुं जाखो बियो हा पार्टि मोननैनि गेजेराव अपेन डिबेटनि मुं लानानै नोंथांमोना जे एथ'ग्राब बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि जानो लाजिनाय मोनासै नोंसोरो गन्थङाव दै हाबासै नोंसिनाव मालाया राजा जाहैगोन सोरबाया नांलाय खमलाय जानानै बेयाव माबा मोनसे आघात जालायलायोबा सोरनि खहा जागौमोन बियो नों आंनिनो खुद गावनिनो निजा खहा जागोन जाया न'फ्राव गोदो गोदाय बिमा बिफाफ्रा खामायनानै दोनखानाय रां थफ्लाफ्रा जमा जानानै दंथ' बेखायनो दासिमबो मेजेमफ्रा माने बर'फोरना थैया जोबोद गुदुं गरम अपेन डिबेटनि मुङाव गावजों गाव दावराव दावसि सियार बुख्रुबलायनाय बे अपेन डिबेटनि मुङाव बेफोरबायदि नांलायनांगौ खमलायनांगौआ सोर प्रमद बर'जों हाग्रामा महिलारि बिथांमोनासो सानैजों बेफोरबायदि सियारजों खुबैथिंलायो ना बले खमलायलायो ना सौलायलायो जोथारलायो बिथांमोनासो मावनांगौमोन बे खामानिखौ दिनै नोंथांमोना सेला बेला जानानै गुन्दै सोलाग्राफ्रासो बेफोरबायदि सालाफोर पलिटिकेलनि खि जाग्रा मानसिफ्रासो गावजों गाव सियारजों खुबैथिंलायलायदों गावजों गाव नांलायलायबाय थादों सोरांस्लाब मोनै अखा नायबानो दाउखा सिलाफोरबायदि गानो जेरावखि जाया मबाइल बोदलाबानो ससियेल मिडियानि गेजेराव गोबां भाइरेल नोंसोरो बर' हान्जानि मोननैल' पलिटिकेल हान्जा जानानै अनलायनानै बिदा फंबाय बायदि संसार जालायनाय बायदि नोंसोरो आलो गोजोनै पलिटिकेलखौ खुंलांनो हाया हा मिलायलायनानै नोंसोरो न'खर गंसेनि बायदि नोंसोरो अनलायलायनानै नोंसोरो बे पलिटिकेल हान्जाखौ दैदेनलांनो हायाब्ला हाया नोंथांमोना रिजन लाजोबनाया मोजां जागोन बेफोरबायदि पलिटिकेलखौ लानानै नोंथांमोना दावराव दावसि जाबाय थानो नाङा गोदाव सोराव गावजों गावनो बेफोरबायदि बे गोबां संसारावनो नुजोबदों दा नोंसिनि आखल गियानफोरखौ इउपिपिएल हान्जानि आखला माबायदि बिपिएफनि आखला माबायदि नोंसोरखौ दा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों एसामिस मिडियायावनो जा बर' मिडियायावनो जा जेरावबो गासिबो नुजोबदों लाजिनाय मोनासै नोंसोरो आरो बेयाव दङ गोबां एसामिसफोरबो बिथांमोनहाबो एसामिस সকলেও আছে আপোনালোকে কি ইউপিপিএল আৰু বিপিএফ বড়ো মাজত দুটা পাৰ্টি আছে সেই দুটা পাৰ্টিত আপোনালোকে গু খাই আছে নেকি হা গু খাই আছে তেখেতসকলৰ পলিটিকেল মাজত সোমাই পেলাই আপোনালোকে 500 টকা 1000 টকা পইচা লৈ পেলাই সদায় যে এনেকুৱা হাল্লা কৰি থাকিব লাগে মাৰপিট কৰি থাকিব লাগে ৰাতিপুৱা হোৱাৰ লগে লগে আপোনালোকে সদায় দেখা পায় মোবাইল ইউটিউব ডাটা অন কৰাৰ লগে লগে যে আপোনালোকে এই দুটা বড়ো পাৰ্টিৰ দুটা পলিটিকেল মাজত সোমাই পেলাই গু খাই আছা নহয় জানো পলিটিকেলৰ কথা লৈ গু খাই আছা হা লাজ নাই শৰম নাই সালা प्रमद बर' हाग्रामा महिलारि नोंसोरो बिटिआरनि सासे सिफ जालायनानै बिटिसिखौ दैदेनबोलायनो हानाय नोंसोरनाव मेलेम थानानैबो लाजिनाय मोनासै नोंसोरो ससियेल मिडियानि गेजेराव सोरांब्लानो नोंसोरखौ जेरावबो भाइरेल नुयो मान सन्मान गैया सालाफोर लाजिनाय होननाय गैया बे बेसां गोलाव भिडिअ नोंथांमोना नायनानै लाजोब ओंखारलांनो नाङा स्किपाव नोंथांमोना नायब्ला बुजिजोबगोन बिथांमोना सियारजों माबायदि खुबैथिंलायलायदों लाजिनाय होननाय गैया बिथांमोनाव लाजिनाय होननाय गैया नायजोब शांत होने अनुरोध करते हैं সকলকে शांत होने अनुरोध करते हैं এই চলো ভাই एकदम बेया যুদ্ধৰ পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে আপোনালোকে চাব পাৰিছে আমি বিকা খুজি আছো নেকি ভালমতে কৰি আদিবাসী হিষ্ট্ৰী আপুনি একো নাজানে আদিবাসী হিষ্ট্ৰী নাজানে ইয়াৰ বাহিৰে কোনো ধৰণৰ আইন শৃংখলা নিৰ্ণীত হ'ব পৰা বা কোনো ধৰণৰ ৰাজনৈতিকভাৱে পৰিচালনাৰ কাৰ্য হ'ব পৰা খুব সকলোৰে আছে খুব সকলোৰে কিন্তু অসমত থাকিব নিদিব দেখাব একদম সামৰিবলৈ বিচাৰিছোঁ মই ধন্যবাদ জনাইছোঁ যে আপোনালোকে চেষ্টা কৰিছে আপোনালোকৰ নিজৰ এলেকাৰ গৌৰৱ আপোনালোকৰ নিজৰ এলেকাৰ সন্মান
नुदों दा बिथांमोननि आखल आखुखौ नोंथांमोना नायनानै नुदोंना दिनैसिम बे अपेन डिबेटनि सायाव भिडिअ होदोंब्लाबो बिथांमोना सियारजों खुबैथिंलायनाय भिडिअखौ नुनो मोनाखैमोन दिनै नायनानै ला माबायदि इउपिपिएल हान्जानि आखल आखु आरो बिपिएफ हान्जानि आखल आखुफ्रा रियेल महरफ्रा बिथांमोननिया सानफा एफा मोगथाङाव महर मोनगासिनो दङ पाब्लिकफोरनि रायजो राजानि सिगाङाव नुसारगासिनो दङ दिनै जोङो आरो बुजिनो मा बाखि दंबावो इउपिपिएल हान्जायालायनो गोबां मोजां अल बड' स्टुडेन्ट इउनियना बर' फरायसा आफादा इउपिपिएल हान्जायावनो दंजोबोलायनो अब्लाथ' बिथांमोना इउपिपिएल हान्जाया गोबां साननो हनो बुजिना टेलेन्टेड मानसि जाजोबनांगौमोन ना बबाव खारखो अल बड' स्टुडेन्ट इउनियन बर' फरायसा आफादफ्रा बहा थैनानै थाजोबखो बे समाव बिथांमोना बुजायनो हानाय गोहो गैयामोन नामा बिथांमोनखौ बादा होनो हानाय गोहो गैयामोन नामा आरो बे अपेन डिबेटआव बिना पुलिस प्रटेक्शनखौ गारनानै मानि थाखाय अपेन डिबेट खालामबाय थादों हा पुलिस प्रटेक्शना बहा खारनानै थाखो बिटिआर सरकारा बेयाव प्रटेक्शन होनो हायासै नामा पुलिस डिपार्टमेन्ट गैलामोन नामा दिनै जे बिटिआर एकर्डखौ लानानै आरो बिटिसि एकर्डखौ लानानै नोंथांमोना अपेन डिबेट लागासिनो दङ अपेन डिबेटआव लानांगौ सोरजों नों आं सेला बेलायासो सादा बुसाफ्रासो अपेन डिबेट खालामलायगासिनो दङ लाजिनाय गैया नोंसोरो लाजिनाय गैया बेफोरबायदि ससियेल मिडियाआव भाइरेल जाबाय थानो सालाफोर एथ'ग्राब माने बर' फरायसा आफाद मोनसे थानानैबो बिथांमोनखौबो गारनानै दिनै गासैबो बर' समाजनि साननो हनो गोरों बिथांमोनखौ लानानै मिडिया लाफालायनानै नोंथांमोना दिनै अपेन डिबेट खालामदों अपेन डिबेट खालामसेयावबो नोंथांमोना गावजों गाव दावराव दावसि मानो बेफोरबायदि जाबाय थायो हा मानो बेफोरबायदि जाबाय थायो नोंसोर एसेबो बुजिनाय गैला नामा साननो हानाय गोहो गैला नामा नोंथांमोननि बै समाव हनो हानाय गोहोफ्राबो गोमालांजोबो खोमा ना गरनैसो थाखा फैसानि महर नुबानो नोंथांमोनाव मेजेमा बांद्रायबाय दिनै नाय नोंथांमोनखौ बे अपेन डिबेटनि सायाव सियारजों खुबैथिंलायलायनाय दावराव दावसि जालायनायनि सायाव गुबुन हारिफ्रा बा गुबुन हारिनि मोनसे फरायसा आफाद जानानै बिथांमोना मा बुंदों बर'फोरनि सायाव नोंथांमोना खोनासंनानै बुजिनानै लादो लाजिनाय गैयिफोर নিউজ 18ৰ ৰণসংখ্যা অনুষ্ঠান আছিলে আৰু তাত আমাক ছাত্ৰ সংগঠনসমূহক আমন্ত্ৰণ জনাইছিল ইয়াত ৰাজনৈতিক দল ইয়াত উপস্থিত আছিলে আমি ছাত্ৰ সংগঠনসমূহে আমাৰ জাতীয় সমস্যাসমূহ তাতেও উত্থাপন কৰিছিলোঁ আৰু তাতে আশাৰ নেতৃত্ব এবিএমচিৰ নেতৃত্ব ট্ৰাইবেল সংঘৰ নেতৃত্ব আমি উপস্থিত আছিলোঁ আৰু আশাৰ সন্মানীয় উপদেষ্টা ষ্টিফেন লাকৰা দাদাই তেখেতৰ যুক্তিপূৰ্ণ মন্তব্য তেখেতে তাতে আগবঢ়াইছিল আৰু এবিএমচিৰ প্ৰয়াত সভাপতি লাভিকুল ইছলামক যেনেদৰে হত্যা কৰা হৈছিল তেখেতে এটা কথা কৈছিল যে ঠিক তেনেদৰে আশাৰ সভাপতিক হত্যা কৰা হৈছিল আৰু এই হত্যাকাণ্ডৰ যি মূল নায়ক তেখেতক লৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই বিভিন্ন ঠায়ে ঠায়ে ভোট ভিক্ষা খুজি আছে এই কথাখিনি কোৱাৰ লগে লগে ইউপিপিএলৰ যিসকল সমৰ্থক আছিলে তেখেতসকলে উগ্ৰমূৰ্তি ধাৰণ কৰে আৰু আশাৰ নেতৃত্বৰ ওপৰত চিয়াৰ দলিয়াই এনেদৰে আক্ৰমণ কৰে শ শ চিয়াৰ দলিয়াই এনেদৰে আক্ৰমণ কৰে আৰু এই আক্ৰমণত আমাৰ আশাৰ যিসকল সদস্য আছিলে তেখেতসকলে কম বেছি পৰিমাণে আঘাত হয় লগতে আমাৰ এবিএমচিৰ সতীৰ্থসকলে তেখেতসকলক বচাবগৈ ৩-৪ জন আমাৰ এবিএমচিৰ সতীৰ্থ আঘাত প্ৰাপ্ত হ'ব লগা হয় এনে কাৰ্যক এনেকুৱা মনোভাৱক ইউপিপিএল আৰু বিজেপি দলৰ যিসকল সমৰ্থক আমি গৰিহণা জনাইছোঁ ধিক্কাৰ জনাইছোঁ নিন্দা জনাইছোঁ আৰু নিশ্চয়কৈ আগন্তুক যি নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত গোটেই বিটিএডিৰ বা কোকৰাঝাৰ জিলাৰ কোকৰাঝাৰ সমষ্টি যি সমষ্টিবাসী আছে তেখেতসকলে নিশ্চয়কৈ ইয়াত গম পাব যে তেখেতসকলৰ মনোভাৱ কি তেখেতসকলে শান্তিৰ কথা কয় আজি ইয়াৰ দ্বাৰাই প্ৰমাণ হৈছে অশান্তিৰ সৃষ্টিকাৰীসকল কোন গতিকে আমি এবিএমচি হিচাপে উপস্থিত থাকি যিখিনি কথা যিখিনি ঘটনা দেখিলোঁ ইয়াৰ এটা উচিত তদন্ত হ'ব লাগে আমি হয়তো কোকৰাঝাৰ আৰক্ষী প্ৰশাসনক আহ্বান জনাম যে ইয়াৰ এটা উচিত তদন্ত হ'ব লাগে আৰু যিসকলে এই ঘটনা সংঘটিত কৰে তেখেতসকলে শাস্তি পাব লাগে নাইদো দানিया नोंथांमोना खोनासंनानै बुजि मोनखादों दा जोबथारनायाव लास्टआव मा बुंदों गुबुन हारिनि फरायसा आफादा दिनै थैलायदो नोंसोरो बर'फ्रा गावजों गाव बेफोरबायदि थैलायदो गावजों गावबो थैलायनो जोबनो थांला गुबुनफोरजोंबो नारसिनजानो थोला गुबुनफोरजोंबो बेफोरबायदिनो स्रोद दाउसा मावरियाफोरबायदि बुथार खोमा जाबाय था स्रोदनो जेराव मेरावनो दिनै आरो गावजों गावबो बिदिनो थैलायबाय था थैनो आरो जोंहा बर'फ्रा जायगा गैलिया हा बारा गोबाव गैलिया बर'फ्रा बेफोरबायदि आखलाव थाबाय थायोबा जोबस्रांलांनो थाखाय बारा गोबाव सम नांलिया नोंसोर नायबायल' था आरो समा फैगासिनो दङ नेनानै थाबाय था बेफोरबायदि दिनैनि दिनाव पलिटिकेलखौ लानानै जोङो गावजों गाव एथ'ग्राब दावराव दावसि जानो मा गोनांथि दङ नोंसोर बुजिनानै मोनदों ना मोनाखै हा सोरबाया लंकायाव थांनानै राबन जाहैगोन सोरबाया सिटाव जिरायमोननानै राजा जागोन दिनै नों आंहा मा मोनगोन बैयाव दावराव खालामगिरि बिथांमोनना साफ्रोमबो मा मोनगोन हा मा मोनगोन আৰু অন্য জাতিৰ মানুহবিলাক আছিলে তাতে আপোনালোকে সেইটো মাজত সোমাই পেলাই যে কা কাজিয়া কৰিলে কিবা হৈ গেল আঘাত চাঘাত
পাই গেল আপোনালোকে দুখ পাই গেল গাত নিজৰ গাততে তো এইবিলাক কোনে দিব চৰকাৰে দিব নেকি হা বিজেপি চৰকাৰ দিব না ইউপিপিএলে দিব না বিপিএফ চৰকাৰে দিব কোনোতো নিদিয়ে বিপিএফটো হাৰি যোৱা চৰকাৰ হয় এটা ইউপিপিএল চৰকাৰটো বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰত আছে সি চলি আছে চৰকাৰখন ইউপিপিএল চৰকাৰে দিব না আপোনালোকক এতিয়া যে আপোনালোকে মেডিকেল ট্ৰিটমেণ্টত যাব লগা হৈছে বা কিবা এটা আঘাত পাইছে তাৰ পইচা কোনে ভৰিব ইউপিপিএলে ভৰিব প্ৰমোদ বড়ো ভৰিব তহঁতক দিব আশা কৰি থাক চাই থাক আপোনালোকে মনা লয় বহি থাক ৰাস্তাত দিব তহঁতক প্ৰমোদ বড়োৱে যাই পেলাই ঘৰে ঘৰে লাখ লাখ টাকা দি আহিব नोंसोरनो प्रमोद बर'आ न' थांनानै लाख लाख थाखा होनानै फैगोन नोंथांमोना जायफोर दुखु मोनदों आघात मोनदों बिथांमोना मना लानानै आरामसो गावनि न' लांगोनायाव नेनानै थाबाय था मोनगोन नोंसोरनो हैगासिनो दङ प्रमोद बर'आ गारि गारि थाखा फैसा लानानै लाजिनाय गैयैफोर मान सनमान जाजोब्बाय बिसोर बर' हारिखौ साफा खालामजोब्बाय गोदोनिफ्रायनो बर'फ्रा गावजों गाव थैलायगासिनो दङ गुबुनफोरजोंबो दाउसा मावरियाफोर बायदि जेराव मेराव बुथार खुमा जागासिनो दङ बेफोरखौ साननाय हनाय गैला नोंसोरो हा लाजिनाय गैया नोंसोर दासिमबो बर' रायजो मोनबायनो बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां सान्थि सुक्ति फैबायलायनो दिनै नाथाय गावजों गाव असान्थि जालायगासिनो दङ मानि थाखाय जालायदों सोरनि थाखाय हा बे हाग्रामा महिलारिखौ लानानै प्रमोद बर' बिथांखौ लानानै नोंसोर गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि जालायबाय जागोन नामा जानो हो बिथांमोनखौ सानैजों बिथांमोना मा जालायबाय थाथों जोंहा बिनि गेजेराव हाबसननानै मानो एथ'ग्राब गावजों गाव बेफोरबायदि सियार खुबैथिंलायनांगौ मानो सोरांब्लानो दावराव दावसि जालायबाय थानांगौ माखौ लानानै जोङो एथ'ग्राब माने गोग्गालायबाय थायो गावजों गाव हा जोंनो साफ्रोमबो जोंहा मोनथाया राइट्स दंखायो मोननांगौ हिसाबै भटार हिसाबै जोंहा साफा राइट दङ बिथांमोना अननायनि गेजेरजों हरोब्ला हरखागोन बिथांमोना नाथाय अना जोंखौ माब्लाबाबो नायफिना दिनै जोङो बर' मात्रल' नङा गुबुन हारिनि गामिबो हाबनानै नाय गुबुन हारिफोरनि गामियावबो गोबां दुखिया अबस्था दङ बिथांमोनाबो बिबायनानै जानो गोनां जायो बिथांमोनाबो हाजिरा खामला मावनानै जाबाबो आगोर मोनाखै दिनै बिथांमोनखौबोथ' नायग्राबा नायसिगौमोन ना बिजेपि सरकारा बा बै समावबो कंग्रेस सरकाराबो नायनांगौबा नायसिगौमोन ना दिनै मानो दासिमबो एथ'ग्राब बोसोर जालांबाय जुग जालांबाय पलिटिकेल हान्जा थासेयावबो दिनैसिमबो मानो नों आंहा दासिमबो गोरिब गुन्द्रा प्लास्टिकनि न' लुबायबायनानै मानो थाबाय थानो गोनां जादों फायखानाजों समान मानो दाउखि गन्द्रा बायदि न' लुयै थानो गोनां जादों नोंथांमोना मानो बुजियाखै दिनै जोङो बे पलिटिकेल मोननैखौ लानानै जोङो गावजों गाव बेफोरबायदि नांलाय खमलाय दावराव दावसि जाबाय थाबाल' जोंनि प्रब्लेमा सल्भ जानानै थांगोन नामा दावराव दावसि माब्लाबाबो प्रब्लेमा सल्भ जाया दावराव दावसिजों प्रब्लेमा बारायोसो बेखायनो जोङो जेसे हागौ एसांनो मिलायलायनायनि गेजेरजों समाधाननि गेजेरजों गोथौ मेलेमजों सानलायनानै जोङो जेसे हागौ एसां मिलायलायनानै संसाराव सोलिनानै थानाया मोजां जोङो बयजोंबो गुबुन हारियानो जा गावजों गावनो जा जोङो थै मोनसेनिनो मानसि बिदा फंबाय हिसाबै जोङो मोनफ्रोमबो न'खर गंसेनिनो सिला गंसेनि हिसाबै जोङो सानलायनानै अनलायनानै जोङो गुबुन हारिजोंबाबो जों मिलायलायनानै थानो गोनां जागोन नाथाय दिनै बेफोरबायदि पलिटिकेलखौ लानानै दावराव दावसि जायोबा दावराव दावसिया बारायगोन ना बले खमायलांगोन हा बेफोरबायदि जेंना जेंसिया जोबनानै थांगोन ना बले ओंखारदेरबाय थागोन दिनैसिमबो कर्ट कासारि गानांगासिनो दङ मानि खारनाव बर'फ्रा मानि खारनाव बेफोरबायदिनो गावजों गाव दावराव दावसि जादों दिनै नाय बिथांमोनाथ' बे गुबुन हारिनि फरायसा आफादआथ' मा बुंखो जाय बिथांमोनहा बेयाव दावराव खालामजेनदों बिथांमोनखौ पुलिस प्रटेक्शना गोख्रोङै बिजिरनायनि गेजेरजों साजा होनांगौ होननानै बिथांमोनखौ पुलिस प्रटेक्शनखौ खावलायदों अब्ला नायदो दिनै बेयाव सोर हमजागोन बर'फ्रासो हमजागोन इउपिपिएलनि नङाब्ला बिपिएफ पार्टिनि बे पार्टि मोननैनि गेजेरावसो मानसिफ्रा हमजागोन बिथांमोननि गेजेरावसो जायफोर दावराव दावसि खालामग्रोदों जायफोर बिथांमोना बे दावरावाव दंमोन एटेन्ड जानानै बै बिथांमोनासो हमजागोन नोंसोर मानो बुजि मोनाखै दिनै सोर हमजागोन बर'आसो हमजागोन मानो बुजियाखै नोंसोर बुजिदो बुजिनानै नायदो गावजों गाव बांद्राय बेफोरबायदि गोदाव सोराव जालायबाय थानो नांलिया